ग्रीन हिमालय लावखार ओंखाम जाग्रा जायगाखौ बेखेवबाय। समायना रमायना मिथिंगाजों साग्लोबसारनाय गंगार हाजोनिफ्राय बोहैबोनाय भारत भुटान सीमानि साखाथियाव थानाय तामुलपुर जिल्लानि नागपुराव थानाय मुंदांखा लावखार ओंखाम जाग्रा थावनि ग्रीन हिमालय लावखार ओंखाम जाग्रा जायगाखौ बेखेवबाय। बे लावखार ओंखाम जाग्रा जायगानि गाहाय दरखंखौ बेखेवनानै होयो बीटीसीनि मावफुं सोद्रोमा राकेश बर'आ आरो बे लावखार ओंखाम जाग्रा जायगानि गाहाय मावखुलिखौ बेखेवनानै होयो 19 नं दारांगाजुलि TLCCनि मासिगिरि फनिन नार्जारिया। गिबियावनो दिनैनि जिथु प्रग्राम बे प्रग्रामाव थानानै गावखौनो गाव मोजां मोनदों आरो आङो नैबे ग्रीन हिमालय जिथु पिकनिक स्पट आरो बे ग्रीन हिमालय पिकनिक स्पटखौहाय ग्रीन हिमालय इक' टुरिजम ससाइटिनि दैदेननायावहाय देग्लाय नैथि बोसोर आरो दिनै बिथांमोननिखौ आं बिथांमोननि जिथु अफिसखौ आं बेखेवनानै होबाय आरो आं बिथांमोननि जिखिनि NGOनि मावगिरि बिथांमोन दङ ससाइटिनि बिथांमोननिसिम आं साबायखर बावहरदों आरो बिथांमोननि फिउचारनि थाखाय आं मोजां हामलायहरनाय जासिहरदों आरो आसा खालामो जोंनि बे भुटान बर्डार एरियायावहाय जिखिनि पिकनिक स्पटफोर दङ बेफोरखौ जों लासै लासैनो मोनसे फकासाव लाबोनांगोन जायनि दारै जों बे ओनसोलनि जायफोर जोंनि बेखार सेंग्राफ्रा हाबनानै थानानै माखासे खामानि मावनानै एसे एनै रां खामायनो हानाय सोलिनो हानाय खालामनो हायो। मानोना जों नुदों मोनसे समावहाय बगामाथियाबो इसिबांखिनि फकास जायाखैमोन नाथाय दिनै नेसनेल लेभेलावबो बे जायगाखौ मिथिनाय जाहैबाय आरो गोबां मानसिफ्रा 12 मास दानसेल' नङा बेवहाय 12 दानावनो मानसिफ्रा दिनै बेवहाय पिकनिक जानो फैयो आरो फेमिलि लानानै बिथांमोना बेवहाय सुथि बेरायनो फैयो। थिग बिदिनो जों बे ओनसोलफोरखौ खालामनांगोन आरो नैबे जिथु ग्रीन हिमालय इक' टुरिजम ससाइटिनि दैदेननायाव हिमालय पिकनिक स्पट बेबो मोजां जागोन होनना आसा खालामो मानोना खाथियावनो भुटान बर्डार आरो बेवहाय हाजो खाथि दङ बिनि जिथु भिउ बेयो मोजां आरो खाथियाव दै दङ दा बेफोर गासैखौ नायनानै बेवहाय फिउचारा मोजां जागोन आरो बेवहाय मेनलि जोंनि जायफोर दैदेन बिथांमोना मोजां बेबहार जानांगोन आरो बेवहाय दावराव दावसि जायाजासिनो मोजाङै सोलिलाङोबा बाहेरानिफ्राय मोजां माबा फैबाय थागोन आं आसा खालामो। गोसो गोरबोनिफ्राय गासै आसामनि पिकनिक जाग्रा रायजो राजा नोंथांखौ गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय ग्रीन हिमालय पिकनिक स्पट जानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरै खुलुमनाय थाबाय। दा जोंनि ग्रीन हिमालय इक' टुरिजम पिकनिक स्पटआ दा जोङो बेखौनो खावलायनो सानदों जाहाथे जोंनि आसाम नाङैनो जिखिनि पिकनिक जाग्रा बिथांमोन आरो लोगोसेयैनो जोंनि जिखिनि नायनो फैग्रा सुबुं नोंथांमोन बिथांमोनखौ जों 2022 आरो 2023खौ लाफानानै बरायनायजों लोगोसे नैबे जोंनि पिकनिक स्पटआव जाहाथे बयबो फैनानै जोंनि टुरिजमखौ नायफैयो आरो पिकनिक जाफैयो बेखौ आं गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाय थाबाय। बे पिकनिक जानायाव मा सुबिदा थागोन? बे पिकनिक जानाय जायगायाव जोंहा दङ जेरै पिकनिक होननाय लोगो लोगो जों फ्राय मानसिया बुजिगौ पिकनिकआ मानो फैयो बे हिसाबैनो आं बेखौ बुंलायलायला जिखिनि जोंहा नैबेहाय इन्डो भुटान बर्डार एरिया हिसाबै बेवहाय जोंहा नायनो लागा गोबां दङ जा जेरै जों मिथिंगाजों बुंफबनाय माखासे बिफां लाइफां बिबार बायदिसिना दाउमा दाउसा जोंहा बेहाय लोगो मोनो बे हिसाबैनो जोङो नैबे ग्रीन हिमालय इक' टुरिजमा दैमा दैसा बारजुमनाय दङ जोंहा जेथिं खाना जायो जेथिं पिकनिक प्लेस बिथिंनो जोंहा केनेलनि लामा दङ बे हिसाबैनो जों जेरैखि जाया दैनि सुबिदाया बेवहाय मोननै थाङो आरो बेखिनियानो। नोंथांमोननि बे पिकनिक स्पटआव फैनो थाखाय बबे लामाजों फैनो हागोन? जोंनि नैबे ग्रीन हिमालय इक' टुरिजमनि गुदि जायगाया जाहैबाय जोंहा जायखौ जों मथंगा सक होनना बुङो मथंगा सकनि बे दै खर'खौनो जोङो बे खर'आवनो जोङो बानायदों बे खर'आनो जाहैबाय मथंगा स्लुइस गेट बे हिसाबै जों फैनांगोन रङिया टु भुटान रड जानानै जोंहा कुमारि तिनालि मोनसे दङ तिनालिजों जाना खावलि जानानै डाइरेक्ट बे नागाफुर जाबानो नैबे प्लेसखौ मोनफैनो हायो आरो।